हाय लोगोफोर वेलकाम टू माय चेनेल आं अनसुमै ब्रह्म दिनै गरमावहाय ओरैनो थास्लायस्लाय जोङो केरेम गेलेनो थाखाय लादों नै जोङो केरेमजों टाइम पास खालामनोसै एसे बिदिब्ला नोंथाङा नायलांबाय थादो गेलेनायखौ माथो गोजौ खालामला उनाव स्टार्ट खालामफिनसै जोङो गोजौ जाबाय आं नै दा सोमा गायनांसिगोन आंनि 인터로 많이 이디처럼 그냥 우리 가는 거. कैसे क्या बोलते हैं सुनो हया? अली हवा बचपन में देखो नहीं वो कभी सुना पता नहीं प्लास्टिक कुछ नहीं सुने प्लास्टिक ने सब सिना रहा प्लास्टिक बटे इसे कौन मन कर जागरा हुला बैठा यार जागरा ये सिंगाव दे 지나 구시네 이거 볼링 때 이거 올라요 이거 스피잖아 이거 하면 ये नहीं बस क्या yes I can do आंगा का हाई जब कैसे करूँ यार ऐसे ऐसे हाँ हो रहा है आयो धीरे लासी हो ना गुंडम आंग बर आखिर लो तेरा मुँह जा हुई बात है लेने ओहो कैसे मारेगा ऐसे कुछ कर ही नहीं यहाँ मारो जोर से मारो इंटरेस्टिंग था अभी किसका बारी रे तेरा बारी मेरा बारी उसको दूँ क्या मैं अरे उसको दे दो मैं किधर से मारूँ इधर से मार सकते हैं ना मारो दोनों भी एक साथ yes I can do it अम्राय वो भी खो क्या क्या तो लेके इसको तो मारो oh my god नंग ले किसे संगत नंग दे सर पे चढ़ा हुआ है सब खुल गया क्या ना घर से जेन खावाई बार जुन देखा ना वो कर पाएगा क्या और भाई नहीं आप उन्हीं को बर नहीं सारा सिकंदे ने ये गोष्टी से हाईवा हाँ तो नहीं ले itu dah kan ho ni ini aku sudah pada berani dah मनी बात मारो मारो ये मारो kalian dia ke बोल दो का itu kan ना first time खाने कोशिया spa gor नहीं जा खावाई ये भी है ना हाँ इसना कोशिया केला ना मैं दिन नहीं ना जाने खाई दिन कोशिया केला जैसे अंग्रेज टीका इसना बरा True. Game of Baba, video of Mura, एडिट का मामा itu ayo Harus lima bulan mana nunga इधर से लेके किधर मारूं? इसको मारूं? होता नहीं रे मैं ऐसे नहीं मुझे नहीं आती अरे यार अरे तो ये मेरा गेम है अभी काला क्यों? हमारा फायदा है इसमें हमारा ये तो बच्चे हो इसको दोनों को खाओ कैसे खाता है खाया रे तो उसको यहाँ से मारो या कुछ बताओ खाएगा क्या ni re हीरो ayo ngah kali babu ini कुछ या और किधर से मिलेगा kita sini kawan नहीं मारो ya per maro हमारा ब्लॉग नहीं मारेगा ब्लैक वाला हमारा क्या इसको मारो इसको इधर कुछ नहीं नहीं मारता बेचारा और ये देखो ब्लॉग बना दिया लोग वीडियो बना दिया थोड़ा सा नहीं मैं से नहीं ना ना ओ जाने ना है इसमें फिर lu jangan ya nggak abu इसका मेरा बारी है abu yes कौन सी है अरे वो yes I can do it yes रास्ते में चलो जाती है इधर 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 कैसे किसके साथ इसको इधर nggak lah angin yang cempa इधर ini ang buru nggak lah sih ini lihat bah bayar apa sih फिर कैसे अरे oh my god इससे नहीं रखा है मैंने सेंग
आंथ' रोङालै गेलेनो इन्ट्रेस्ट होनो हादों माथो गेलेनो मोनालायसिगोन होमबा जोंहा बोराय बुरि देरहाथारनांगौ खर'आ गोलैबाय मा होनो इखो Tala guys. Dikit sih kau. Dapat lemo emang deh. Dubli ni deh jeng. Pokoknya ni deh jeng sudah. Jadi kan. Cuma le dia rasi kan. Sebentar, ini selawat. Kentung coba. Kau bukan lagi. Ini sini. Sini. Apa ini betul berah? Charging ada barang ni yang kamu mana? Sudah. Apa ni yang ni barang ni? Boleh, sudah. Ayo. Rehat, rehat. Rehat. Di sini dah kan? Ini ni lagi ada ni lagi. Ih, hati sangat dengar. Ini juga side over. Kucak. Yes. Superb. Yes, superb. Ayo. Dia kamu foto mana ngapain? Apa ni ni orang? Wah, sini dah kan? Sila ikut hai ba? Yo. अच्छा कर दिया मेरा बस ये Si. Aku pun ya. Gila dia dah. Yes, hero. My hero. Draw sampai nama. Zoom tera sampai nama. Tapi कितना मिला था इन लोगों को? इनके भी सही. Draw हो गया draw. Dulu saya sesuman sampai. Go. Yang harus penuh dengan harus. Ayo, sini tak ada mana saya nge. Angker dengan bau deh yang ni budaya. Neng tak suka leh? Mana ba? Ini noy je tu semua. Makal. Saya sini bari. Bisa mundur. Oh. Bisa mundur. Laban nak sang ke sana? Udah. Ayo. Kau udah. Bubur. Dah boleh tangkap ni nak. Itu mana? Gila mana? Yes. Saya ni nak. Saya ke? Saya kenyang masa sudah. Okay, yo thalai le nenggo. Yes. Malah ini saja. Yes. Jabai. Alasan dia masih lembek kan? Kedung kau bebas ni. Narana itu semua ya? Ya Mana bila. mana? Ni apa kau mandang kau? Yes, ya. Bisa mana? Nak net. Oh, bapre to. Yang jar gurung kau tu ah. Ayo, ani tadi siapa sih? Azana yo se expert. So. Ayo. Pijen sigut lagi tu. Ayo. Itu. Oh, madise. Bisa mana? Itu mana? Ini. Bisa mana? Dua jadi. Zen baile जोङो बोराय बुरै dance जों. Jawab. क्या बात है. Oh, Mas sampai udah ya lah. interesting kali mak. Alasan kita masuk.
खिन्थु आं रोङा आरो बारा फार्स्ट टाइम गेलेदों आङो नोंथ' एसेसो गोसोमसो दिनै जाम्बा गावनि आखलखौ मालाय लाखियो नामा आं नुवाना बे मिन्थियो रोंलांदोंलै आङो ओइ केरेमा गोलैबाय बेसेबां डाउन बेखिनिया जायगाया मोजां मादैनो खोमानो ओइ केरेम गुटिया गोलैबाय थायो आं एबार जायगाखौ चेन्ज खालामसै दे एबार नोंसोर सानैया थिग जादो बेथ' गोसोमसो औ गैला माथो गैला गोजा गैला जोङो ओइ गाबि बेखौनो सिन्थाय जायो आयौ मा दसे औ जाखांबाय आयौ गाबनांसिगोनलै जोङो दा बोराय बुरि जानसिगोन नों मानो गावखो नानि दिनैसोमोन आंनिफ्राय नों मानो गावखो गयालाय बोरै आंबो ओमफ्रायलाय मा पइन्ट मोनबाय नामा जोंहा मोनथ'आ हाफ बल ए आटा नांजोबबाय माथो नै हायाखै लुजार नों गोजाखौ सोनो हाया माखौ सोनांगौ हाया नों एसे बिदि गैया सुबिदा गावनो हो गोजाखौबो सोनांगौ इयाव गावनो हो नेसनेल सोनो हाया Give me one piece pineapple. हाया What about you? आं मिथिया नेसनेल सोनो हाया गैला आयु लुजार हाया बियो मालाय आमाय जोंनिया देरहासिगोन आमाय फैबाय सोर आङो हायासै सोर आं सुनिसो लानांगोन ना आयु खम जायोबालै इसोरनिया आं मिथिखादों आं खालामनाय दिगोरा बरनि दिहुन अ बे नङा गोसोमखौसो दिहुननांगौ गोसोमसो गोसोम ना रे white जोंनिया जोंना गोसोम होमबालाय माखौ गावनाय नों बेखौ गावनायामोन गावदोंमोन दा बबेखौ बियो बियो होमबा बिदि गावो बेयाव लाना बेस गावनाय हो हायामोन हाय होनायखौ बोरै होयो होदो दाबो दोनना लाना गावनोसै आं भी कोरा दिखाई दे इधर इधर देखो इधर कौन सा है एकदम डाउन तभी दिखाई देगा आनारस जादों जोंना कौन सा मोबाइल फख्रि नालाय जायगायानो नै गाहाय गोजौथार आं ओरैनो गाहायखा आरो गाहाय साइडआव मोनबाय एकदम गाहाय नुबाय आंखौ चेम्पियन चेम्पियन गेलेयो आयु मा ए नों थांबाय गैला जोंखौ फैसिगोन दे सोमा फैनानै दे नोंसो दे नोंसो मा मबाइल बेयो बिदिनिफ्राय गाव बेखौ सोगोर बेखौ रेड सोगोर एबार सोनो हायाबा हालालै रेड खौसो लां दे आखाइ लालाय गोसा गाव नांलासैनोबा मा मबाइल बेयो आबौ ये ये रेडमी माइक्रो मैक्स ने होली इखेबावनो हो बिदिखौनो हो यो बेखौ सोब्रायाव ये बेखौ सोगोर नां जाबा दे नों सुदो दे हायालै आं हाया आं लुजार देराबाय जों देराबाय गैला सोब्रायाव हो खिथाव खिथाव बेयाव दोननानैबा फायदा हाया बेनिफ्राय हायाखै जाबाय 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 मोना नामा मोनबावगोन माबाखौ सोगोर गैलालै जों देनसिगोन थांना थांबाय नारसिबाय नायबा येस बेखौसो हाबाय आङो बेलायखौ दे बेखौसो ये सोमनिनो दङमोन जानो गोनां मोनजाबायानो मालाय सोमनि जानो गोनाङानोमोन साइबाय जों जेनबाय ने देरहाबाय मालाय नोंसोर पार्टिया आयं पार्टिया गैला पार्टिया ना जेनबाय बाय बिदिब्ला उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन
Bye bye. Coba itu. Mana? Bye. Tolong mana kunci? Bye bye everyone. Bye.